खाफालाव थायोब्ला 100 राङावनो नोंथाङाबो लाक्जारि गारिफोरनि बिगोमा जानो हागोन। नोंथाङाबो लाक्जारि गारिफोरनि बिगोमा जानो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला थाबैनो 9395408423 एबा 7086300199 नैबे जानबुं नम्बराव फन हरनानै लादो गांसे लटारि। बेनि उनावनो खाफालाव थायोब्ला नोंथाङा जानो हागोन गंबा टाटा आल्ट्रा बासजों लोगोसे महिन्द्रा थार स्कर्पिय बायदिसिना बेसेन गोसा गारिफोरनि बिगोमा। गवालपारा रंजालि बिहु सन्मिलननि डायमन्डनि जुबली खुंफुंनायनि मुङै होनाय बे लटारि खेलाया सोलिफु दाननि 30 जुलाइआव खुंफुंजागोन। बेनिखायनो गोबाव खालामालासे थाबैनो 9395408423 एबा 7086300199 नैबे जानबुं नम्बराव फन हरनानै अनलाइननि गेजेरजों लादो बे लटारिखौ।